मा आरोलायबाय माला आरोलायलांखो मैया राथि दोनखारलांदोंलै मोनथिनानै होसोलांदोंमोन लोगोखौनो मोनहैयाखै मा बहा गावलायदों मादै मा जादों पुलिस फैदों मादै गावलायदोंनो पुलिस फैदोंनो पुलिस फैदों आंनि न'खरावबो दं बेफोरबायदि प्रब्लेमा माने बुंनो हाया आरोना नाथाय माब्लाबा समाव आंबो बुंनांनो हागौ जोंनि बर' हारियाव जौ लोंनानै गोग्लैसोनाय गोबां दङ गावनि न'खरखौ साननो रोङै गावनि फिसाया मा मोनजादों मा मोनजायाखै गावनि हिनजावा मा लुबैदों मा लुबैयाखै बेफोरखौ मिन्थिनो रोङै गोबां दं आंनि न'खरावबो दं लोगोफोर बेबायदि जौनि प्रब्लेमा आरोना आं उन्दैनिफ्रायनो खस्थ' रसमा ब्रह्मआ दा गोमानानै दं होननाय निउस खोनानाय मोनदों तो सोरबा सेंग्राजों खारलांदों ना न'आव दंहैयो दा बिनि जेबो खौरां मोननाय जायाखै रसमा ब्रह्मनि सायाव तो बिनि सायावनो दिनै नोंथांमोननो खोन्थानो लादों तो दिनै रसमा बसुमतारिया फिसायबो दंखायोमोन आगोलाव हाबा जाखानाय ओमफ्राय दा बिथाङा फिसाजो सासेबो दङ 9 बोसोरनि बैसोनि गथ' सासे दङनो दा बेखौ लानानै दा फेसबुकफोराव नोंथांमोना बयबो नुगासिनो दङ फेसबुकफोराव फट' शेयार खालामनाय बायदिसिना पस्ट होनाय नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ तो मिथिनानै मोनाखै दा सोरजों खारलांदों ओमफ्राय मोनसे फट' शेयार जागासिनो दङ बे फट'जों माने बे सेंग्राया लाना खारदों होननानै माने मिथिनाय बायदि आरोना बे फट'नि गेजेरजों खिन्थु सियर नङा आरोना बे फट'आ जे बे मानसिया जे लाना खारमारदोंना लाना थांदोंना लाना थाङाखै बिनि सियर कनफार्म खोथा नङा आरोना बियो दा बियो मोनसे गोसारलाबायसो थादों नोंथांमोनाबो नायनो हागोन बे पस्टखौ बिदि लिरनानै होदों आरोना ओमफ्राय दा जोंनि मुंदांखा एक्टर रिंसार बसुमतारियाबो बिथाङा पस्ट होदों आरोना फेसबुकनि गेजेराव माने नोंथांमोना नायना लानो हागोन ओमफ्राय बिनि उनाव फैला जे बरगयारि साराबो माने बिनि उनाव रिप्लाय होफिनदों आरोना नोंबो खारजानो गिदों नामा बायदिसिना इदि लिरनानै माने पस्ट होनाय जादों आरोना नोंथांमोना जोंहा रिंसार एक्टरा जोंहा बर'नि एक्टर रिंसार मुंदांखा एक्टरा जोंहा मोनसे फेसबुकाव पस्ट होदोंमोन आरोना इदि लिरना होदों आरो हिनजाव लाला बिदिनो थाबाय थानोसै बोराय रायनो सेंग्रा गोरलै बायदि ओमफ्राय फैला जे बरगयारि सारखौ माने टेग खालामनानै इदि हरदों आरोना ओमफ्राय फैला बरगयारि सारा ओमफ्राय रिप्लाय हरदों आरोना पस्ट खालामनानै नोंथांमोना खोनासंनांदो थोट्स हा बिदि नङालै फंबाय खारजानो गिदों गासिबो हिनजावफोरा एखे रोखोमनि नङा हिनजाव खारनायनि दाया हौवाफोरनियावबो दं इनकाम गैया खामानि गैया सानफ्रोमबो जौ फेयै बिसि फिसाखौ दुम दाखा खालामबाय थायोब्ला खारखागोन बेबायदि आरोना फैला जे बरगयारि सारनि रिप्लाया तो नोंथांमोनाबो मिथिबाय जानांगौ आरो रसमा ब्रह्मनि माने मोनसे भिडिअ उननि भिडिअ दंमोन आरो ओमफ्राय उननि भिडिअनो माने बियो गासिखौबो बुंदोंमोन आरोना प्रब्लेमा बयनियावबो थायो नोंनियावबो थायो आंनियाव थायो गासिनि न'खरावबो थायो माने संसार जानायावनो बयनियावबो लोगोसे प्रब्लेम थाखायो जेंना थायो बायदिसिना प्रब्लेम थायो आरोना संसार जानायाव संसार आगान होबाथाय प्रब्लेमानोखा तो बेनि बागैनो माने बिथाङा माने गासिखौबो मटिभेट खालामनो थाखाय मोनसे भिडिअ बानायनाय जादोंमोन आरोना आरो पस्ट खालामदोंमोन गावनि फेसबुकनि गेजेरजों इउटुबनि गेजेरजों नोंथांमोना बे भिडिअखौ नायब्ला मिथि मोनगोन दा नोंथांमोननोबो दिन्थिगोन बे भिडिअखौ नोंथांमोना नायलां आरो बुजिना ला गावाबो दिनैनि बे समाव माने दिनैसिम माने गावाबो माने बे लामाखौनो लानांगौ जादों मालायजों बा खारलांनाय बा बहाबा थाहैनाय बेफोरबायदि नंगौ नङा बेयो सैथो नंगौ नङा मिथिया आरोना मिथिनाय बायदिब्लाथ' बिदिनो आरोना खोथाया आरोना दा फैला जे बरगयारि सारमोन माने सावरायनाय बायदिब्ला बेबायदि आरोना खोथाया आंनि न'खरावबो दं बेफोरबायदि प्रब्लेमा माने बुंनो हाया आरोना नाथाय माब्लाबा समाव आंबो बुंनांनो हागौ जोंनि बर' हारियाव जौ लोंनानै गोग्लैसोनाय गोबां दङ गावनि न'खरखौ साननो रोङै गावनि फिसाया मा मोनजादों मा मोनजायाखै गावनि हिनजावा मा लुबैदों मा लुबैयाखै बेफोरखौ मिन्थिनो रोङै गोबां दं आंनि न'खरावबो दं लोगोफोर बेबायदि जौनि प्रब्लेमा आरोना आं उन्दैनिफ्रायनो खस्थ' मोनबोदों जौ लोंनाय न'खरनि थासारिया माबायदि जायो बेखौहाय दासिमबो जोबनो थाङाखै सरि
जोंबो माब्लाबा बुंनांनो हागौ जे आंनि लाइफनि काहानि आं गोबां खुसियाव थानो नाजायो मा खालामनो मालाय लोंथारोबा ना सोलायहोनोनो हायाबा नाथाय आंनाव माब्लाबाबो बेबायदि गाज्रि डिसिसन गैया जे बेबायदि आं माब्लाबाबो साना आं मोजां मावनानै देखायनो थाखायसो लामा लाबाय थायो आरो आं बयखौबो बुङो जे बेफोरबायदि प्रब्लेम जानानै खारग्राफोर दङबा दाखार आरोना सान गावनि फिसा गावनि न'खर नोंनि हौवाया गाज्रिबा नों गाज्रि जानो हाया जेन'बा नोंनि न'खरा नोंनि गासिबो जाथि खुरमायानो गाज्रि जानो हाया नङा होनबा सासे नङा सासे नोंखौ सापर्ट होग्रा थायो थ' बिदिनो आरोना नोंथांमोनाबो दा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम नोंथांमोननो बे पस्टखौ आं स्क्रिनाव होना होगोन नोंथांमोना फरायनानै मोजां लाबानो जाबाय बाय बाय गुड नाइट सि इउ